थाख्ला दादायनियाव बिहैगोन आङो हरबाबो हराबाबो बिहैनायथारगोन आङो मुलिनि दाम आरो खाथा बिस्कुटनि दामखौ मोनबानो जागोन आगैखौ खोन्थालांनि र' आरो सासेया अबाव थांखो आङो थाख्ला दादायलायनाव थांनो नागिरदोंमोन दा आगैखौ सोर नेगोन देनाय नाथाय बिदि थाबाय थाब्ला जानाय नंला गोबाव जालांगोन आगैनि लोमजानाया बारानिफ्राय बारासिनसो जालांगोन र' आगैखौ खोन्थालांनि र' आङो आइदै खर' सानाया हामला नामा आंनिया आइदै मुलि मोनजाबा हामगौमोन मुलिखौ दा अबाव मोनजागोन आङो लाल साहखौनो एसे फुदुंना होनि र' आब'खौ एसे हामबाय बायगोन खोमा खर' सानाया आगै ओइ आब' आंनि थाखाय एसे लाल साहा फुदुंनाय खर' सानायफोरा एसे हामबाय बायो खोमा सापात गैया आगै नङाब्ला आङो मालाबानो लाल साहा फुदुंना होगौमोन आं नोंनो सापातानो गैया दा मा जागोन खर'आ मार जादोंलै आंनिया धैर्य हमनोनो हाला आङो खर' सानायखौ मुलिबो मोनजाला मुलि मोनजाबाबो ओंखामबो उखैसोदों खाथा बिस्कुटबो जानो लुगैसोदोंमोन आंखौ मोनजागोन र' नोङो दसेखिनिखौ थाथ'नाय आङो थाख्ला दादायनियाव फैसा एसे बिहैनि हराबालाय ओरैनोबाबो जोंहा थाख्ला दादाया खेफ्राथार हरगोन दे मानो हरा नोंखौ लोमजादों होनना खोन्थाबा हरगोन खोना दे आरो जुदि थाख्ला दादाया आंनो थाइसेबो फैसा हरा आं गामिफोरावनो नागिरहैगोन सोरनियावबा धारफोर मोनबाय बायो खोना नोङो थाथ' दे सासेयाबो अबाव थांखोबा नों थानो हागोन ना हाया हारसिं हागोन दे थां बिहै थां नागिरै थां सोरनियावबाबो आं थांनो हाला हाला मोनबाय आब' नोंनो जुदि फैसाखौ हरमारो होनबानिया नोङो आङो मुलि आरो खाथा बिस्कुटखौ लाबथार दे आरो सापातबो एसे लाबोफा साहा लोंगोन आङो दे जागोन दे आं थांना फैनि र' दे थां थाब फै खिन्थु जागोन दे आं थांना फैनि र' होनबा नोङो बाहेरायाव ओंखारनाङा दे बेयावनो था न' सिङावनो दे थां आगारै बै बारियाव थाइजौ सिरिनाय मोनगोन खोना र' आब'नि थाखाय थाइनै मोनबाबो जागोन आंखौबो ओंखाम उखैसोबाय थेवब्लाबो जोङो मोजाङै दङ देनाय आब'आसो दा लोमजादो मुलिबो मोनजायाखै मुलि मोनजाबा दा हामगौमोन मुलि बायनो 10 थाखा फैसायाबो गैया जाबायलै बै लकडाउन होनायनि थाखायनो साल्ला लकडाउन होआबा दा सानफ्रोमबो जोंहा मैगं फाननानै 50 रां 100 रां मोनबाय थागौमोन मुलिखौसो नांगौमोन आब'नो जाहोनो थाखाय दा मुलि जायाबा बोरै हामगोन फारसेथिं ओंखामबो मोनजायाखै लोमजादोंबो मुलिबो मोनजायाखै खम खस्थ' मोनदोंना आब' फिसाया माब्रैबाय जुदि थाइजौ थाइनै मोनो होनबाबो जागौमोन होनबाबो आब'नि उदैया खनासे बुंगोन थांनि र' नागिरहैनो टिभिनि रिसार्जफोराबो एसेबां दाम गोसा है माइबानिसो रिसार्ज सोगोन दे आङो बेनिफ्रायसो आङो बेखिनि फैसाखौ जमायना दोनगोन बाप रे बाप माहासेयावनो जुदि 300 थाखा 400 थाखा रिसार्ज सोनांगौ जायो फै होनबानो माथो फंफ्लासो जालांगोन आङो ओइ बिफा आङो थुमफ्रि आब'खौ गाइखेर फुवासो दोननो होदोंमोनलै फैसा 10 थाखा हरनाय आंनो गाइखेरखौ लायनि आङो बहुद दिन जाबायलै गाइखेरनि साहा मोनलोङिया हर फैसाया आं थांसै गाइखेर लायनो गाइखेरनि साहा लोङाबाबो जागोन दे लाल साहाफोरखौनो लोंनो हाया गाइखेरनि साहा लोंनो फैदो गाइखेरनि साहायाव खथ' सापात होनांगौ जायो नोङो मिथिया नामा आयु आयु फुवासे गाइखेर लायगोनखौनो बोरै खालामो नायाखै माने जेन आङो 10,000सो बिदों बेबायदिसो खालामदों माथो नोंलाय सानफ्रोमबो लोंबाबो बेलेग लोंनायानो थाङा दिनैसो लोंनो नागिरबाय गाइखेरनि साहा खेफ्राबानोखि एसेबां खेफ्रा जानांगौना थै खैबा मा
नोङो लोगोआव लांफागोन नामा फैसाफोरखौ थै खेबफ्रानिल' बाथ्रा नङा गाइखेरनि साहा लोंबा गेस्टिक जायो गेस्टिक मिथिगौना मिथिया नोङो गाइखेरनि साहा लोंनानै नोङो गेस्टिकफोरखौ बारायना लानो लुबैदों नामा हा सानसे गाइखेरनि साहा लोंबा जेबो गेस्टिक जायालै बियो नोङो बाथ्रा बुंनो फैनाङा जेब्ला जाजागोन होनबासो मोनसिगोन दादै आरो मादै मा खालामदों दं ओरैनो मामोन मानो फैदो माबा दादै जोंहा मोस्रोम आगैया मार गोसाथार लोमजादों माथो खालायनांगौ आंलाय आं मा डक्टर नामा माने दादै मुलि बायनो थाइसेबो फैसा गैया हागौबा एसे फैसा हरनाय दादै नोंसोरो मा आंखौ फैसा बिफां गायना दोननाय रखम मोनदों ना मायोलै बै सासेया बिलाय ओइ सासेया बिलाय मा रखम मोनदों नोंसोर आंखौ गैया दे हरनो हानाय नङा जोंहा फैसा जोंहानो गैया जादों मादै 10 रां बा 20 रां मोनबाबो जागौमोन मुलि बायनो आरो खाथा बिस्कुट पेकेटसे बायनो मोनबानो जागौमोन दादै अननानै हरनाय 10 रां 20 रां हरबाबो जागोन दे नङाबा आगैनि लोमजानाया बाराद्राय जालांगोन आरो बेनि सायाव जेबो मोनजायाखैबो माइरंबो गैया थां बेनिफ्राय थां गैया होनबा बुजि मोनालै मादै नोंनियाव दङबा हरनाय आंलाय अबाव फैसा मोननायनि नोंनो हरनो हानो गैमाया होनबा रावनियावबो लागि आं उनाव दिहुनना होगौमोन हर दङबा अननानै ओइ बिबादि थां न'फोराव थां जोंहानाव थाबाय थानाङा थां लासैनो थांगोन र' दादै मादै गाज्रि मोनाबा होनबा एसे माइरंखौनो हरदो आंनो गैया माइरं गैया जोंहा बायनांगोनसो आयै माथो आं मैयासो माइरं आन्दानि नुदोंमोनलै जाम्बि अबाव माइरं नुखो नोंलाय बेयो गुन्दैसो गुन्दै जोंहा माथो अमायानो गैया होनबा मादै सापातखौनो एसे हरदो दङबा लाल साहाखौनो एसे फुदुंना हैगोन आङो होनबाबो खिजानि खर' सानाया एसे हामबाय बायो खोना ओरैनोबाबो लाल साहा लोंनो होननानै बिबाय थादोंमोन आंनियाव सापातबो गैया जोंहा दहायसो फुङाव जोबदों दे होनबा गैयाबालाय माथो खालायबावनो थांदो जेबो गैया जोंहा जोबजोब्बाय थां न'फोराव नोंसोर माने एसेबां अन्थाइ बिखानि 10 थाखा 20 थाखाखौनो हरनो हायासै आरो माइरं एसे बिनायखौबो हरासै माइरंथ' बादि सापात एसे बिनायखौबो हरासै नोंसोरो माबायदि मानसि नोंसोरो थाइजौआ एसेबां गेदेर आरो गोमोन बा जि मोनखाना दंखायो खम गोदैना नुनानै जानोसो लुगैजोबबाय आङो खुदैसो मुनुलाय लांबाय आङो एफा खाथियावनो थाइथारदो थाइजौआ बा आङो ओरैनो मोनासगोन आखाइ फोलावबानो मोनासगोन आङो ओरैनो खानो हाथारगोन माथो थाइसेबो सिरियाखै थाइजौआनो गैया थाइसेबो सिरियाखै थाइसे सिरिना थाबाबोथ' जायोमोन एसेबां गोमोन थाइजौ दङ मानोथ' थाइसेबो सिरिनाङा देनाय बै जानो नायहैबावनि र' खेबसेबाव गैया हे भगबान आं थानायावनो थाइसे सिरिना होदे थाइजौआ गैया अबावथ' सिरिगोन खेबसे दांनाय नायनि र' आं थाइजौखौ दांनो लुगैसोदो आङो जि जारौरौखा थाइजौफोरा बा जि मोजांखा दांनो थाइजौआ आयौ नोङो जोंहानि थाइजौखौ खावनो फैदों नोङो जोंहानि थाइजौखौ खावनो फैनो बोरै साहस मोननाय हो गथ' गसमुरा गथ' आदा आं थाइजौखौ खावनो फैयाखै आङो सिरिना दंबाय बायो खोना होनासो नागिरनो फैदोंमोन आयौ बापरे बाप एथ'ग्रा सैथान गथ' नोङो आङो बे गावनि थाइनै मेगनजोंनो नुबाय नोंखौ खावनो नागिरनाय नों आरो आंखौनो थगायबावनो नागिरो बाप्पा आदा आङो थाइजौखौ खावनो फैयाखै आं ओरैनो दांनाय नायदोंमोनसो थाइजौखौ साफा नुनायखाय जोंफोर मैयानिफ्रायनो जेबो मोनजायाखै ओंखाम उखैनायाव थानो हायिनि थाखाय थाइजौफोर सिरिबायना दं खोना होननानै नागिरनोसो फैदोंमोन आङो खिन्थु आङो थाइजौखौ खावनो फैयाखै ओरैनो दांनाय नायदोंमोनल'सो बाह नै नायाखै माने फिसा मैसो बायदि मानसियासो आंखौ थगायलायनो फैदोलै
니네निफ्राय नोङो थाइजौ खावनो फैबावनाय नोंखो बुथारना दोनखागोन बुथारना गोथां गोथाङै फबना दोनखागोन नोंखौ